black or blue guess karo deh nih labai welcome moजां नांलाय ses नै सिखावनि लाग जागाय नै ini bang nirni oke start jakai ini ma brand apa brand Michi bawa ikan asdo Michi brand pada 25,000 nih hey guys welcome back to YouTube channel for to happy Durga puja oke Tolong ini yang isi puja ini isi korsam tangkasnya mana gosla pura mana beres baik to ini be gosla yang nih mana ini be channel start comment pernah dengar mana ini gosla ini beri muzang kalau kuno model kalau kayak ada ini kayak ganda work comfortable to ini kayak para selain nih bisa ya mau ini puja nama isi mangan dah selain sih to ini ibi mana be macam macam lam sih ini macam macam pisang pusta lam sih puja kita terada le ya de puja ini jangan milih dia extra kan ish ya Oke, after a long time, dinis na, to hangsai to muzang ngai kansi जोंनि दिनि shopping ko, oke, to दा थांगासिनो जोंनि टंला जोंनि लोगोफोर दाय थांनोसै, oke. Himalayan, ओरैबायदि माने बियो मार्गादा ओरैबायदि माबाले माने आं बिदि सानाखैमोन आं हिमालयान सलायफेराखैमोन ना बिनि हाब्रु लाखिनाय केपासिटिया ओरैबायदि बेकार माने नालायनि अखा हादोंमोन नाय मुहा हाब्रु मोनहैनाय बिनिफ्राय आथें सिगांनि आथेङाव लासै मोनहैयो आरो सिगांनियाबो बेयाव फैयो माने आथेङा सेसखा अखाया दैयाव आरो ओमफ्राय उनथिबो नै हाब्रुफोरा नै मवा फैयो नै नर्मेलानो हाब्रुखौ बारा सलायखायाखैनो होमबाबो फैयो आरोना नै टायाराबो जमजोब्बाय नै थ' बेबायदि आरोना लाखों दुआएं मांगी पाया है मैंने फिर तुझे चाहत की तेरी मैंने हक में हवाएं मांगी पाया है मैंने फिर तुझे Oke for day just so baik tangla oke to dai video nó bio đừng không kêu mày dán lăn chứ về đi đi ăn đường là cái đèn mô đâu đi đi mà bay gần puja đi nhưng mà kia lại cả nhưng mà vậy này nó chỉ vào mình đó kalau vấn đề đây chúng tôi bay đi xem pass phần điều này gì Tapi ini bayi di bir na tung beliau tung le ayu ni mana gaban puja ni no ka sewa mana puja ni gosal lokeng mana pura mana hengge shopping time let's go to trends na nanti beri mana ba mana oke nah nah peka ini bayi muila tongla nila maya ayo ar Himalaya unti na kede Himalaya be unti drawbacks li mana dia sidawo na ini Mane capri baik baik di sana, apa sido naik pura, masa kan, hah? Guard mana naik, toh apa sih? First leasing back then nanggu zaka, first boy ni kena sih. Tentang mana aku makan lawan siapa deh, makan sama je, makan sama kena. kamu sini mana deh Nun semua sang gestok, masa kali rendam jer. मोनसे मोजां मोनासै बेयाव ट्रेन्सआव दायो जों नेक्स्ट एम बाजार नायनोसै मा मोनो ना आमाय मा लाखो मोनसे मोजां गैया ना थांसै स्टाइल बाजार नै निउलि लन्च जादों नै टंलायाव स्टाइल बाजार थ' फार्स्ट अफ अल दिनै ओरैबायदि मानसि बगबा नै गासै दखानावनो नाय मोनफ्रोमबो दखानावनो ओरैबायदि भिर माने नै थ' नियाव माने आङो लाबाय थानाय जायो इयारलि थ' नायनोसै दिनै मोना थ' दामफोरासो अरखि जागोन नामा फुजानि नामाव दे बासिदो मा खालामनांगौ बोरै मोनै मोजां दालाय लोगोफोर बुंलाय नैबे बि दै नोंथांमोना मा फसायदों बुंबानो जाबाय आंनि बादिबा ब्लुआव मोननै मोजां आरो नोंलाय ब्लुआ बांसिन समायो नोंलाय Kalau kau nanya ni, black or blue, guess karo.
मोनगौ सिगा इसको हटाओ इसको मा जाखो आं खोनादोंमोन खिन्थु निउ हाबदों ना मिथियाखैमोन आं हाय नै सिखाव हाबनो लागा जागाय नै दालाय सिखाव हमबाय केमेरा गैया ने नै नियाव मा लाखोदों ब्लाउस ओमफ्राय बोरै जागासिनो मादै फुजानि बेफारफोरा मोजां ना आर मादै स्ट'रनो नै नियाव हाबदों सिखावा ओमफ्राय नै फुरा लाइनाव हाबलांबाय आरो नै नियावबो ओमफ्राय नै खिनावबो ओमफ्राय नै रुपसिं एक्टरा जोंनिया साजोन होननाय एक्टरा बिथांनियावबो हाबदों नै सिखावा मा जागोलै नै दख'ना नायगासिनो आब' हेपि फुजा सफैलायबाय नै बेसेबांबा गोबाव उनाव देलाय आब' खेबसे स्राय बुंफैनो दामफोरखौ नै दामफोरा बारा नङा फुजा अफार सोलिगासिनो अबे बुंनो हाया होमबा ओमफ्राय नै बिनानावा दख'ना नायनो फैदों एसे दख'ना देखायदां दे बिराद समायदों नै पसन्द जाबाय बेखौनो फसायना होदों आङो फुजानि ब्लाउस बिदो गोथाङा साजियो मानसि गुफुरनिखौ ना गोथांदो ब्लाउस गुफुर गानदो ओमफ्राय इखौ गानदो नै आइनाव नायखा सोर मोजां नायलाय बारा नायबा आन्दायसो कालेक्सनफोरा बारा नायबा आन्दायो आं नैखौ फसायदो नैखौ लानोब्ला देखायनां फुननानै लानोब्ला इफोर मा ब्रेन्डफोर दङ ना नर्मेल इफोरो नर्मेल ना मोजांथारबो बेफोर क्वालिटिया बिराद मोजां लायगा नै ओइ गोथां होनला गोथां होनो मोजां देखांनांसिगोन लागोन आदसा बरिया थांलाय क्रिम नङाबा बिनि गोथां सेराव लादो बोरै फुजानि बिजनेसफोरा मोजाङानो खनबो हायाखै आरो ना फैसा लाखिल' आरो ना मोनलायसिगोन आरो नै दे लादो जायखिजाया आं जेबो बुङा आङो दे ला नोंनि सा ब्लाउसआ लाखाबाय नालाय लाबोदो खनसे ब्लाउसफोरखौ पुरा गोरलै नुबायलै जोंबा दख'ना बायनो फैनाय बिनानावफोरखौनो दख'ना खननो होलाबाय थासै खननो जायाखैमोन एसे होमबा बिनानावफोरा बेसेबा जि अन्थाव खनना होलाङो नै मोननै सेलेक्ट जाबाय नैबे माब्रै नांगौ ब्रेना मिथि ब्रेन्ड मिथिबा मिथि ब्रेन्ड दिस इज ओमफ्राय नै दायो सेलेक्ट देखायनांसैथ' मिथि ब्रेन्ड होनबा दा सोरबा 25,000 नि बारा नङा बारा नङा दे नै लाबाय वेलकाम मोजां नांबाय थौदो होनबालाय ने नैबे आंनि आरो अके थ' फिनिश लोगोफोर जोबनायालाय जि लादों दाय न'आव मोजाङै देखायगासिनो आङो ना आं दा सेन्देल लानोसै आरो okay नै here is my new puja collection देखो तो माने गाबोन आं मोजां गाना देखायनोसै तो दिनै एसे देखायनोसै आरो ना तो फार्स्ट अफ अल नै नायदो नै जाबाय आंनि गस्ला व्हाइट शार्ट बोरै नांगोन सिम्पल आरो ना नै माने फुजा खुलुमनो नांगौ जायोना आंनि आरो गुफुर शार्ट गैखायामोन तो नै मोनसे गुफुर शार्ट बायबाय ओमफ्राय नै मोनसे जिखिजाया आउटडोरनि थाखाय ब्लेक आंनि फेभारिट ब्लेक का जिखिजाया आउटडोरनि थाखाय नै जों बेरायनो थाङा मानो थांबा आरो मोनसे ट्रिप फैगासिनो ना बे ट्रिपनि थाखाय बायखाबाय आं ओके यस बेनिफ्राय नै मोनसे लंपेन्ट दिस इज जिन्स नर्मेल डेनिम नो लिभाइस ओके जिखिजाया ब्रेन्डनि आरो नै नर्मेल ना
Weekend दिन जाबाय आं जि थाबो नियावबो दिनै बे बिदिनो सेला पास थांनाय सिक्किम थांनाय दाबो सोलायाखैमोन आं बेस थांबा मा जाबाय ओके ओमफ्राय नियाव ब्रेन्ड माबा दोङो नियाव मनुनि माबा दोङो मा होनगोन दायो दख'नानि दे देखायनो आङो नुखाबाय गासैबो खेबसे देखायहरनोसै आं नै दख'नाया नै गोथां थ' बेखिनियानोसै ओमफ्राय नै नियाव आइनि माबा दोङो सुस दोङो सुस नङा सेन्देल नरमेल बेबो थ' बेखिनियानोसै दिनै भिडिअ'आ थ' गाबोन भिडिअ लोगो मोनसै oke bye bye थ' दिन दानिफ्राय लोगोफोर आं मोजाङै ब्लगफोरखौ थाब थाब होनो नाजानोसै आरोना थ' stay tuned be supporting ना always keep supporting थ' गाबोन भिडिअ लोगो मोनसै happy puja bye bye